खुलुमबाय बड'लेण्ड बुब्लि नायगिरि बयखौबो बरायबाय। बे समाव स्टुडिअ आं जेंग्रें नार्जारि। ससियेल मिडियाखौ बाहायनो रोङोब्ला मोजां जायो, नाथाय बाहायनो रोङाब्ला माब्लाबा समाव खैफोदबो लाबोयो। बेबायदि खौरांखौ नोंथांमोना गोबां नुबोबाय आरो ससियेल मिडियानि थाखायनो गोबां भुगिनोबो गोनां जाबोबाय। बेबायदिनो दिनै मोनसे खौरां लाबोफिननाय जादों। साननैसो सिगां मोखां बिजाबाव माखासे गनायजाथावै सोंखारिनायखौ लानानै गोबां ससियेल मिडियाफोराव सावरायबाय थानाय जादोंमोन आरो खौरांखौ जोंनि बड'लेण्ड बुब्लि खौरां बिजोंनि मावख'सिमाव दैथायहरनाय जादोंमोन आरो जोंनि खौरांनि गेजेरजोंबो फोसावनाय जादोंमोन। दानिया फैदो, बिथाङा सोरमोन फोरमायदिनि। बिथाङानो जाबाय उदालगुरि जिल्लानि अयथान रौतागुरि कबिराम गोजौ फरायसालिनि गाहाय फोरोंगिरि जोहोलाव ब्रह्म। बिथाङा गोबाव समनिफ्रायनो मोखां बिजाबाव गोबां बायदिसिना सोरखौबा हेफाजाब होनाय, सोरखौबा सोंखारिनाय फोसावदोंमोन। नाथाय दिनै बेफोरबायदि खामानिया गोरोन्थि, बेखौ हमदां हानानै रायजो राजानिफ्राय जोंनि खौरांनि गेजेरजों निमाहा बिनाय जाबाय आरो फैबाय थानाय समाव बेबायदि ससियेल मिडियाखौ गोरोन्थि खामानियाव बाहायनाय जानाय नंलिया होननानै सिमान लायो। बिथां फोरोंगिरि जोहोलाव ब्रह्म बिथाङा मा निमाहा बिखो आबुङै मिथिना लानि। रौतानिफ्राय निजोम जारा बसुमतारीनि खौरां। दिनै आं बेखौनो बुंनो सानदों, आं जा लिरदोंमोन मिडियानि गेजेरजों, आं दा बेखौ बुंहरनो सानदों। आङो बाथानि सोमोन्दै बा बाथानि सासे सोद्रोमा गावथारजानायाव आं एसे ससियेलि माइन्डजों आं एसे दुखु फोरमायहरदोंमोन, आरोबाव माखासे फिसा बिला कमेन्ट लिरफ्लांहरदोंमोन। दा बेफोरो आं बेफोरखौ इसेबां गिदिर माबा मोनसे इसु जागोन होननानै आं सानाखैमोन दिनै। नाथाय आङो गोसोआव दुखु मोनदों। दुखु मोननाया बे, आङो बेबायदि जागोन होननानै आं सानफ्लाङाखैमोन। खोथाया जाहैबाय मा, बिटिआर जार्नेल होननाय मोनसे फेसबुकनि पेजआ आंखौ, आंनि सायाव आंनि कमेन्टखौ स्क्रिनशट खालामनानै बिसोरो फेसबुकआव होदों आरो दायो गोबां भाइरेल जाबाय, गोबां निउस चेनेलावबो भाइरेल जाबाय। आं बेयाव खोब दुखु मोनदों, मानो होनोब्ला आं सासे गाहाय फोरोंगिरिसो। आङो रायजो राजानि माइन्डआव बा गोसोआव माबा मोनसे दुखु लाफ्लांनानै बेखौ लिरफ्लांबाय आरो बे लिरनाया जुदि गोरोन्थि जादोंब्ला आंखौ दिनै बे मिडियानि गेजेरजों बिटिआर जार्नेलनि फेसबुकनि पेज बिथाङा बे स्क्रिनशटखौ दाननानै लाफिनगोन। लोगोसे आं बिथांखौ, बिथांनि हान्जाखौ बा बिथांखौ आं माखासे दुखुजों खोथा लिरफ्लांहरदोंमोन। दा बे खोथा लिरफ्लांहरनायखौ गोरोन्थि जाबाय, दुखुआव आं लिरफ्लांबाय, दुखु जाखागोन, बेनि थाखाय आं लिरफ्लांबाय। आरो जाहाथे बिटिआर जार्नेल फेसबुक पेजआ आंनि स्क्रिनशटखौ अन्नानै जाहाथे दानफिनो, बिनि थाखाय आं गुरैयै खावलायहरनाय थाबाय। लोगोसे आंनि जा गाज्रि बा दुखुजों लिरहरफ्लांनाय कमेन्टसफोरखौ आंबो निमाहा बिनाय थाबाय। आरो आङो बेबायदि ससियेल माइन्डजों बेफोरबायदि आं फेसबुकआव लिरनो आं दिनैनिफ्राय आं गोसोआव आवगायला। मानो होनोब्ला दिनै आं नुबाय, माबा मोनसे ससियेल माइन्डजों लिरदोंब्लाबो खैफोदसो लाबोनाय बायदि नुदों आं, खैफोदसो लाबोनाय बायदि नुदों। आं बेबायदि बदनामबो लाफेराखै। आं सासे गाहाय फोरोंगिरि आरो दिनै मिडियानि गेजेरजों गासैबो मिडियाखौनो आङो बुंहरनो लुबैदों, दिनै आंनि जा गाज्रि गाज्रि भाइरेल जादों, बे भाइरेलफोरखौ जाहाथे गासैबो मिडियाया अन्नानै डिलेट खालामो एबा दानजोबना होयो, बेखौ आं गुरैयै खावलायहरनाय थाबाय। आरो दिनैनिफ्राय आं बेबायदि फेसबुकआव फैला आरो आं बेबायदि कमेन्टबो लिरलिया आरो शेयारबो खालामलिया। खालामब्लाबो आङो बेबायदि आङो राजखान्थिनि फारसे बा समाजनि फारसे बेफोरबायदिखौ आङो शेयारबो खालामा, कमेन्टसबो लिरा। बेनि थाखाय आङो दिनै आरोबाव फिन खेबसेबाव बिटिआर जार्नेल बिथांमोनखौ आङो गुरैयै खावलायहरदों, आंनि माखासे गोरोन्थिखौ निमाहा होनानै नोंथांमोनहा अन्नानै बे फेसबुक पेजाव लिरनाय एबा स्क्रिनशट होनाय आंनि जा कमेन्टसफोर, बेखौ डिलेट खालामगोन होननानै आं मिजिंथिबाय। आरोबाव जायफोर आंनि दिनैनि बे। मिडियायाव फैनाय जा आं कमेन्टसफोर बुंदों, बेनि सायाव जाहाथे सोरबाया माबा मोनसे फिन आंखौ दुखु हरफिननो नांला। आंबो दुखु होफ्लांबाय सोरखौबा, आंखौ दुखु होफिननो नांला। आरो आं दिनैनिफ्राय बेबायदि आं फेसबुक पेजाव फैला, लोगोसे आं कमेन्टसबो फैला, लोगोसे ससियेल माइन्डेडजोंबो बेबायदि आङो कमेन्टसखौ आं दिनैनिफ्राय लिरलिया। बेनि थाखाय आङो गासैबो सारा बड'लेण्डनि रायजो राजाफोरनिसिम आखाइ खबजबै आङो आंनि गोसो गोरबोनिफ्राय आंनि निमाहा बिनाय थाबाय। आरो बाव आंखौ नोंसोरो सेकेन्ड टाइम बेबायदि आंखौ नुफिननाय नंला। लोगोसे आरोबाव खेबसेबाव रायजो राजाफोरखौ खुलुमनाय थाबाय। आरोबाव बिटिआर जार्नेल फेसबुक पेजखौ आंनि स्क्रिनशटखौ थाबैनो एबा दिनैनो दाननानै होगोन। लोगोसे जेसेबांखिनि मिडिया दं, बर'नि मिडियाफोर दङ, बिसोरो गासिबखौबो डिलिट खालामना होगोन। आरो आंखौ दिनैनिफ्राय बेबायदि फेसबुक पेजाव ससियेलि माइन्डेडजों बर' हारिनि माबा मोनसे लिरनायखौबो आंखौ नुनाय नंला। शेयार खालामबाबो आं खालामनायाव गैलिया, खालामब्लाबो आङो आंनि जा गोसोनि आंनि गोसोखौ गोजोन होगोन बैफोरखौसो आं शेयार खालामहोगोन। बेखिनिखौ आङो बुंनाय थाबाय। लोगोसे गासै रायजो राजानाव आरो फिन खेबसेबाव निमाहा बिनाय थाबाय। आरोबाव बिटिआर जार्नेलखौ आङो आखाइ खबजबै निमाहा बिनानै निसिम बिटिआर जार्नेल फेसबुक पेजनिसिम निमाहा बिनाय थानानै आंनि गासैबो हरनाय कमेन्टसफोरखौ निमाहा होगोन, बिनि सायाव आङो निमाहा बिनाय थाबाय। आरोबाव आंनि स्क्रिनशट खालामनाय कमेन्टस भाइरेल खालामनायखौ थाबैनो दानगोन होननानै आङो गुरैयै खावलायहरनाय थाबाय। बेखिनिखौ बुंनानै गासैबो मिडिया बिथांमोननिसिम निमाहा बिनानै आंनि बुंनायखौ बेखिनियावनो फोजोबनाय जाबाय। गोजोन्थों। गासैबो मिडियानिसिम आंनि आखाइ खबजबै खुलुमनायखौ नाजावबाय, जासिहरबाय।